BK Princey चेनेलाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलांगोन। The first Assamese film Joymoti was released in which year? गिबि असमिया सावथुन जयमतिया माब्ला दिहुनजादोंमोन? In 1935 1935 मायथाइयाव गिबि असमिया सावथुन जयमतिया दिहुनजादोंमन। Who gave the title of king to King Ram Mohan Roy? राजा राम मोहन रयनो सोर राजा बिमुंखौ होदोंमोन? नैथि आकबर। When did Nathuram Godse shoot Mahatma Gandhi? नाथुराम गडसेआ माब्ला महात्मा गान्धीखौ गावथारदोंमोन? 30 जानुवारि 1948 1948 मायथाइनि 30 जानुवारियाव नाथुराम गडसेआ महात्मा गान्धीखौ गावथारदोंमन। Who composed गायत्री मन्त्र? गायत्री मन्त्रखौ सोर सुजुदोंमोन? विश्वामित्र। विश्वामित्रआ गायत्री मन्त्रखौ सुजुदोंमन। What is the meaning of the word I in the festival name Ali I Ligang? Ali I Ligang मुंनि फोरबोनि I सोदोबनि ओंथिया मा? Fruit। Ali I Ligang मुंनि फोरबोआव I सोदोबनि ओंथिया फिथाइ। Which is the education city of Assam? आसामनि बबे नोगोरा सोलोंथाइनि नोगोर? पाठशाला। Which metal is generally mixed with gold while making jewelry? गहना बानायनायाव सरासनस्रायै सनाजों लोगोसे मा धातु गलायदेरनाय जायो? गहना बानायनायाव सरासनस्रायै सनाजों लोगोसे गलायदेरजानाय धातुआ जाबाय तामा, कपार। Who was the founder of the Bhakti movement in North India? साहा भारताव भक्ति सोमावसारनायनि गायसनगिरिया सोरमोन? रामानन्द। साहा भारताव भक्ति सोमावसारनायनि गायसनगिरिया रामानन्दमोन। Who was the first British Commissioner of Assam? आसामनि सोर गिबिसिन ब्रिटिश हान्जानि बिबानगिरिमोन? डेभिड स्कट। Which is the largest district of Assam? आसामनि बयनिख्रुइ देरसिन जिल्लाया बबे? कार्बि आंलं। कार्बि आंलंआ आसामनि बयनिख्रुइ देरसिन जिल्ला। Which district of Assam has the lowest literacy rate? आसामनि बबे जिल्लायाव लेखा गोरोंनि हारा बयनिख्रुइ खमसिन? धुबुरी जिल्ला। आसामनि धुबुरी जिल्लायाव लेखा गोरोंनि हारा बयनिख्रुइ खमसिन। Where is the word सत्यमेव जयते taken from? सत्यमेव जयते सोदोबा बबेनिफ्राय लाजानाय? मुंडक उपनिषद। Which university was first established in India? भारताव गायसनजानाय गिबि मुलुगसोलोंसालिया बबे? University of Calcutta. In which year Digboi refinery was set up at Digboi by Assam Oil Company Limited? दिग्बई सोदांसालिया माबे मायथाइयाव आसाम अइल कम्पानि लिमिटेड मुङै गायसनजादोंमोन? In 1901 1901 मायथाइयाव। The Loktok Lake is located in which state of India? लकटक बिलोमाया भारतनि बबे रायजोआव दङ? मणिपुर। लकटक बिलोमाया भारतनि मणिपुर रायजोआव दङ। When was the Quit India movement started against the British? ब्रिटिशफोरनि हेंथायै भारत नागार सोमावसारनायखौ माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन? 8 आगस्ट 1942 1942 मायथाइनि 8 आगस्ट। Who was given the title of Rasaraj to Lakshminath Bezbarua?
लक्ष्मीनाथ बेजबरुवानो सोर रसराज बिमुंखौ होदोंमोन? आसाम साहित्य सभा। Who was the author of पंचतंत्र? पंचतंत्रनि लिरगिरिया सोर? विष्णु शर्मा। In which year the British power was transferred over from the East India Company? East India Company निफ्राय ब्रिटिश सरकारा माब्ला भारतनि बेंनाय बिबानखौ आजावदोंमोन? 1858। 1858 मायथाइयाव ईस्ट इंडिया कम्पानीनिफ्राय ब्रिटिश सरकारा भारतनि बेंनाय बिबानखौ आजावदोंमोन। Who is known as the father of Assamese prose literature? सोरखौ असमिया रायथाइ थुनलाइनि बिफा होननानै मिथिनाय जायो? भट्टदेव। Who founded the Banaras Hindu University? बनारस हिन्दू मुलुगसोलोंसालिखौ सोर गायसनदोंमोन? मदन मोहन मालवीय। मदन मोहन मालवीयया बनारस हिन्दू मुलुगसोलोंसालिखौ गायसनदोंमोन। Who is known as देशबन्धु? सोरखौ देशबन्धु होननानै मिथिनाय जायो? चित्तरन्जन दास। बेनि अनगायैबो आरोबाव आसामनि सोरखौ मा बिमुंजों मिथिनाय जायो बेनि सायाव आं मोनसे आलादायै भिडिअ बानायखानाय जाबाय। आं नैबे भिडिअनि डिस्क्रिप्शनाव बै भिडिअनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना बे लिंकआव हाबनानै नायनो हागोन।